जेडि क्रिएटर्स गुड इभिनिं आब' गुड इभिनिं आगै मा खालामदों मा खबर बोरै दङ दे जायफोरा दङ कमेन्टफोर हरलायलायदो एसे रायज्लायलायनोसैलाय धनन्जय अफिसियेल हेल' आब' फार्स्ट टाइम आंनि लाइभआव नोंनि लाइभआव दे थेंक इउ बिदिनो फैबाय थाबानो जाबाय सम सम आं मालाबा बिदिनो रायलायनो लाइभ फैगोन नालाय ओमफ्राय थेंक इउ आरो गोजोननाय थाबाय मा खालामदों आगैमोन जेदि आरो धनन्जय मा खबर दे गावस्राबो सिरि सिरि नायनानै थायो कमेन्ट हरदो दे सिरि सिरि थानाङा बयजोंबो रायज्लायनोसै बड' ट्रेभेल हाय मेडाम हेल' धनन्जय अफिसियेल दं ओरैनो जिरायना आब' आंहा सान्दुं सायदों नामा गोजां बोथोरखाय लामाफ्राव आंहाबो नै दायो ओरैनो थानायखाय ओरैनो थास्लायस्लाय नोंसोरजों दसे रायज्लायनोसै होननानै फैनाय जाबाय आरो दिपालि हाय आब' मा खबर दङ बिदिनो दङ मोजाङानो होनजायो बरिया नोंहालाय बोरै दिपालि मा ओंख्रि जाखो आरो मा खबर खिन्थाहरदो जितेन हाय हेल' जितेन हेल' माथो आब'आ आंनि मेसेजखौ नायासैनो इउबि आङो दासो नुदों आं माथो दासो हरदों गावहा ओमफ्राय आं दासो नुसनदों मिथिबायना आगै नोंनि मेसेजखौ नङा मा सायाखै आंलाय जिरायदों होननायखाय सान्दुं सायनानै थादों सानदों थारमाने गोजांनानै दंबायदि दिपालि आंहाबो मोजां दे थिगानो मैथाजों ना बा बरिया मैथा फिथाइ थायनाय नामा जोंहाथ' अयथासार मैथा जानाय जायो जितेन बोरै खबरफ्रा दङ मोजाङानो आगै मोजां दंथ'यो आब'आ आंनाव कमेन्टखौनो हरथारा उदांसार ब्रह्म दे हरगोन दे आयौ आं हरदोंदां माथो अबेबा मोनसेयाव नायोदां नोंनि माबाखौ भिडिअ'फोरखौ नोंथ' सं स्टेटास होबाय थायो दा नोंना दिपालि मा ओंख्रि जाखो नोंसिनालाय आब' आं ओंखाम जाथ'नाय जाथ'वाखै आं माने स्कुलावसो दङ नालाय ओमफ्राय स्कुलानो गथ'वाखै नालाय ओंखायनो आङो दायो फ्रि टाइम मोननायखाय दसे जिरायनानै थादों आरो ओंखाम जानो मोनथ'वाखै मा खबर आगै बिराद मोजां आब' सना लोखि दे बिदिनो फैबाय था लाइभआव आं मालाबा फैबा आब' आंना स्टेटास नङाथ' बावदों आं होनबालाय दे आं नायगोन दै दाहाय नायनानै आं नोंनाव कमेन्ट हरथारगोन दे उदांसार ब्रह्म ने भिडिअ सोदोंना सोआखै नायगोन दे नायगोन आंहा नोंसिनि अननायावनो दिनै 3Kनि खाथियाव फैबाय बिराद गोजोननाय मोनबाय आङो आरो बिनिफ्राय खुसि मा नांबावगौ दे ओंखायनो खबराबो एसे मोजां जानानै दंथ'यो दासान्दि आब'आ मा डिस्ट्रिक्टनि आङो उदालगुरिनि उदालगुरि ओमफ्राय जायगानि नामखौ खिन्थाथ'ला आङो माने जायगानि नामखौ खिन्थाबाबो दा मिथिखानाय नङादां ग लाइभ टुगेदार फै आब' आंबो जयेन जानो नोंजों अके नों माला फैगोन लाइभआव आब' आंनिखौबो नायहैना कमेन्ट खालाम प्लिज धनन्जय आं खालामगोन दे आं नायगोन सिन्था खालामनाङा आं दा नायगोन उदांसारनिखौबो नायगोन धनन्जयनिखौबो नायगोन आं दा नायथारगोन आं
इउबि मा खबर इउबि स्टेटास ओंखाम जाबाय नामा सानसुमै नार्जारिया सानसुमै नार्जारि ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाथ'वाखै आब' आं स्कुलावसो दङ नै दहाय फुङाव फैनायानो दाबो गथ'वाखैना ओंखाम मोनजाथ'नाय जाथ'वाखै साहा लोंनानै थादों आरो बिस्किटफोरजों मा ओंख्रि जाखो आब' सानसुमै एजि नाइस आब' थेंक इउ आगै एजि आं माबेयाव एजिसो होननांसिगोन आं थेंक इउ लाइभआव जाय जाय फैदों बयनियावबो थेंक इउ जासिहरनाय थाबाय गोजोननाय थाबाय जोबोर मोजां मोनदों आं नोंसोरजों रायज्लायनो मोननानै इउबि स्टेटास मोजाङानो आब' नोंहालाय माबोरै खबर सबर मोजां आगै इउबि बिराद मोजां मोनदों आङो खबरा दासान्दि बिराद मोजां ओमफ्राय आंनाबो मा होनो मैया मनिटाइस साक्सेसफुल जाबाय दायो ओमफ्राय गोजोननाय मोनदों आरो आं नोंसिनि थाखायसो जादों नालाय बेफोरो ओमफ्राय मा होननानै आं नोंसोरखौ थेंकिउ होननायनि अनगा आं मा होनो हाबावगोन दे नोंसोरनो नोंसिनि थाखायसो माबा मा होनगोन मनिटाइस जानानै फैबाय आंना कंग्रेचुलेसन्स आब' थेंक इउ धनन्जय थेंक इउ स' माच जेनेरेल कुइसन हेल' फ्रेन्ड हाय लोगो मा खबर बोरै दङ एजि मा ओंख्रि जाखो आब' आं ओंखाम जानाय जाथ'वाखै दायो दाहायसो जागोन सानसुमै नार्जारि दालि आलु अमा बाव मालाय टेस्टि गोथावथार अमा मेजेम नामा आब' मेनि मेनि कनग्रेचुलेसन्स मेडाम थेंक इउ स' माच बड' गोजोननाय थाबाय नोंसोर सापर्ट होआमोनबा आं बोरै मा होनो नोंसिनि गासिबो सापर्टनि थाखायसो जाजोबनाय बेफोरो ओमफ्राय आं थेंकिउ होननायनि अनगा जेबो होनो हानाय नङा खिन्थु आङो नोंसोरखौबो जायहा चेनेल इउटुब चेनेल दङ साबसक्राइब खालामगोन आरोना आरो दंखायोबो ओमफ्राय भिडिअखौबो नायनो हागोन आरो नोंसोरबो आंखौ सापर्ट होदों नालाय आंना खबरा बिदिनो नोंनालाय आंनाबो बिराद मोजां दायो इउबि स्टेटास मेनि मेनि कनग्रेचुलेसन्स आब' मनिटाइज जानायनि थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आब' आं दिनैसो आयो रबि ब्रह्म दे जेबो नङा दे सोलाबथाराखैमोनदां गावहा बिजि नामा ओंखायनो दे जेबो नङा दे रबि मा खबर बोरै दङ आंनि हासबेन्डनि नामलायबावसो दे आंजों लाइभआव साबा दङ दायो गासिबो कमेन्ट हरना रायलायनि सोर सोर दङ गावस्रा खोनासंनानैल' थाहैदों जेदि आदा आब' मामोन आदा आब' नों दिनै भिडिअ आपल'ड खालामदो एसे नायहैदो अननानै आदा आब' नों दिनै भिडिअ आपल'ड खालामदो एसे नायहैदो अननानै अके जागोन दे जेडि क्रिएटार्स आं नायगोन दे नोंनिखौ सायाराम नार्जारि हाय आब' हेलौ आगै मा खबर सायाराम खबरा मोजाङानो दं आब' मानोथो दासान्दि कमेन्ट सफैथाराखै रबि नोंनिफ्राय आंनाव नायथाराखै नामा आगैया बड' ट्रेभेल अफिसियेल मिनिलाय मेदाम एसे मिनिबाथाय एसे हारावराव नुयो आं मिनिनानैसो रायलायगासिनोखा माथो मिनिगासिनो आं नै रबि नोंनालाय थिगानो आंनाबो मोजां बहुद मोजां आरो बेबायदि मोजां नांनानै मा नांबावगौ होनदो सायाराम नार्जारि दिनैसो लोगो मोनबाय बोरै खबर आब'
खबरा मोजां आब' माबा आगै खबरा दासान्दि इसोरा अनहरदों खोमा ओमफ्राय मनिटाइस जाबाय आरो आंना मैया मनिटाइज साक्सेसफुल जाबाय ओमफ्राय आं बिराद गोजोनबाय आरो नोंसिनि सापर्टनि थाखायसो जाजोबदों बेफोरो ओंखायनो खबरा एसे मोजाङैनो दङ हाय बाजै गावदां हाय नेहा मा खबर दिनैसो नामा दिनै पार्लाराव गैया नामा नेहा एजि मेथाइ दोंसे खनना होदो आब' दे मा मेथाइखौ खननांगौ आं आगै मेथाइ सुरानो एसे बद्रादबसोहाय मोजां नङा दे मा मेथाइखौ खननांगौ खिन्थादो आरो आंनि चेनेलावबो भिडिअ हगारनो मोनाखै हगारदो भिडिअफोर हगारदो नायनोसै आंबो थाब-थाबनो एजि मा मेथाइखौ खननांगौ दे खिन्थाहरफिनलाय आं रोङोबा स्राय मोनसे खनसै ससेबाबो फुङावनो फैनायहाय एसे मेंख्लं मेंसि जाबाय महरफ्रा मैला लानो जेखौ रोंगौ बेखौनो खनदो दे आब' मा खननो आं बिदि खननो थिनबा गोसोआवनो फैया आङो मेथाइखौनो मेङा सानसे हरसे अहाया नायब्लाबो नोंखौ सेराव जाबायना ओइ आगै आदैया बहा दं आदैया न'आवनो दङ बाबाया न'आवनो दंगासिनो बिबि ब्लग लाइक दान फ्रेन्ड थेंक इउ लाइक होदो गासिबो जायफोरा अनलाइन दङ गासिबो अननानै लाइक होदो खेबसे मोनसे लाइक होनायालाय माथो लस जानो नङा होमबा लोगोफोर रबि ब्रह्म स्टेटास नाइस सं आब' नाइसआथ' मेथाइआ मोजांहाय ओमफ्राय सुरासो जाया सायाराम नार्जारि आं एसे बिजिमोनहाय सरि दै एसे माबा नेट प्रब्लेम जाना होननानै थाथ'नाय जादों लोगोफोर सायाराम नार्जारि जाखांबाय नामा आब' मा ओंख्रि जाखो नाइस भिडिअ थेंक इउ आं ओंखाम जाथ'नाय जाथ'वाखै दायो थांजोब्बायसो नामा सिरि जाजोब्बाय माथो जादों दे मेथाइ खननाया थेंक इउ एजि बिबि ब्लग आंनियासो सापर्ट दंखायो नोंथांनिया गैयाब्ला बानायदो फ्रेन्ड बिबि ब्लग नोंनिया दंखायो आंनियाव नटिफिकेसन फैबाय थाखायो नों भिडिअ सोबाय थाबा किसन बसुमतारी अय मा खालामदों नै दङ ओरैनो जिरायनानै नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैनाय जादों आरोना दसे किसान मा खबर नैबे किसान होननाया मानसोना ओमफ्राय साबसक्राइब गैयाबा साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय दायो जायफोरा अनलाइन दङ आंजों जाय लाइक खालामाखै अननानै लाइक खालामदो आरो कमेन्टफोर हरलायलायदो बिबि ब्लग अके फ्रेन्ड नों माथो दासान्दि माबा भिडिअ सोदोंना सोथ्राखै नामा ओमफ्राय फैथ्राखै माथो दासान्दि नटिफिकेसनानो खिन्थु साबसक्राइब दंखायो आरो आंनियाव नोंनिया
मा ओंख्रि फ्रेन्ड? ओंख्रिया माबा मा होनो ओंखाम जाथ'वाखै आं मा ओंख्रियानो मा जागोनथाय। आब' माबामोननो थांजोब्बाय नामा लोगोफोर दहाय फैनायफ्रा? दे कमेन्टफोर हरदो। सम गैथ' भिडिअ बानायनो फ्रेन्ड सम गैथ'आ बिजिथार नामा खामानिफोर जादोंदां ने नोंहा एसे बिबि ब्लग थाब थाब लाबोनांगौ भिडिअफोरखौ हायोब्ला होमबाना वाट्स टाइमाबो थाब थाब बारायो आरोना। अके औ बिदिनो थाब थाब लाबोबाय था। आं ओंखारथ'नोसै दे आब' लाइभनिफ्राय दे जेबो नङा ओंखारजागोन होमबाबो लाइभआव दसे फैनायनि थाखाय थेंक इउ। बयहाबो सोरबा सोरबा बिजियाव थायो नालाय ओंखायनो। बहानि आब'आ? आङो माबा मा होनो उदालगुरिनि आङो। हेल' आब' बहा दं? आङो सिक्ल'सो दङ। बर' बइस आं सिक्ल'सो दङ दायो। ओमफ्राय राजा बसुमतारी भेरि नाइस सिस्टार थेंक इउ थेंक इउ थेंक इउ। मा खालामदों राजा? बर' बयस मा खबर? थेंक इउ हो दसे फैनायनि थाखाय आंजों। आंहा ब्लग बानायनो सोलाबथ'थ्राखै नालाय ओंखायनो दसे रायज्लायनोसै होननानै नोंसोरजों फैनाय जादों आरोना। दे जायफोरा अनलाइन फैदो। माइ मारा होसावजोबथारदों दा ओंखायनो सोलाबथाराखै रावबो। मोजां दे आब' बर' भइस थिगानो दे बिदिनो जानांगौ मोजाङैनो थाबाय था बिदिनो। किसान बसुमतारी बिथाङा लाभ रिएक्सन हरदों थेंक इउ। अबेनि आगै नोङो किसान? टिजु ब्लक बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब'? ओंखाम जाथ'वाखै आङो दायो स्कुलावसो दङ। बड' स्कुलाव मा खालामो मेदामा? आङो स्कुलाव 4 ग्रेडआव साख्रि फिसा मावो। 4 ग्रेडआवसो मावो आङो। बर' भइस मिउजिक नोंनालाय आब' मा खबर? आंना खबरा इसोरनि अननायाव एसे मोजाङैनो दंथ'यो। नोंहालाय बोरै? अ नोंहा खिथाखाबाय नामा मोजां होननानै? टिजु ब्लग बहानि खिन्थाहरबा एसे मोजां जागौमोन। फैदो दसे रायज्लायनोसै गावस्रा सिरि सिरि नायनानै थाबाय थाथारो। ओंखाम उखैबायहाय ओंखाम उखैबाय ओंखाम मोनजायाखै आंहा दाबो।
सोमखोर ब्रह्म जुलि जाथ'आ नामा? सोमखोर ब्रह्म जुलि जाखानायसो आङो। खोमथा मुसाहारि हेलौ हाय खोमथा मा खबर? आं ओंखारथ'नोसै आगै सना दे ओंखारनो हागोन आब'। खामानिफोर दंदां ने? खामानिफ्राबो दाना मावस्लाबनो हालाहाय सानबा गुसुं जाबायना थाब मोनायो। ओंखायनो जेबो नङा आब' ओंखारनो हागोन दे थेंकिउ दसेबाबो फैनायनि थाखाय। खोमथा मुसाहारि मोजां नोंहालाय बोरै दं? मोजां लोगो। हायेन बसुमतारी माम जाबाय नामा? आं माम जाथ'वाखै ओंखाम उखैयाखै। माम जाथ'वाखै आं। सानसुमै नार्जारि दं दे आब' दे ओंखारजागोन दे। बाय आब'। बर' भइस मिउजिक अ आब' नोंना मोजां औ आब' आंना मोजां दे मोजांबाथ' मोजांसै थिगानो। खोमथा मोसाहारि दाबो ओंखाम उखैयाखै? आं ओंखाम उखैथ'वाखै माने 12थायाव दहाय साहा लोंदोंना ओंखायनो ओंखाम उखैथ'वाखै आरो। टिटु ब्लक बसुमतारी दे आब' थाथ'दो नोंहा बा दानो थांथारसै थांथ'नाङाब्रा बिजि नङाबा थाबाय थाथ'। ना खामानि दङ? सोरनोबा सापर्ट नांगौबा कमेन्ट खालाम बेक खालामगोन। नै बिबि ब्लगआ बुंदों सोरनोबा सापर्ट नांगौबा बिबि ब्लगनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। माबानानै साबसक्राइब खालामलायनानै बेबो खालामफिनगोन आरो ना। हायेन बसुमतारी आब' आंनि चेनेलखौबो ग्र' खालामना होदो प्लिज। मा होनो आंना दायो साबसक्राइबा बिराद खमखाना ओमफ्राय खमाव नों आं एसे बुरजा जाबा नोंहाबो बांसिन मोनगोन होनबाना आं बुरजा जाबा खालामना होगोन दे। साबसक्राइबानो खमथारना आंना। हायेन बसुमतारी खालामगोन दे आङो उनाव। साबस्क्राइबखौ एसे बुरजा जाहोग्रोबाव। खोमथा मोसाहारि माथो ओंख्रि संनाय? ओंख्रिया माबासोमोन दालि ओमफ्राय सबाय बिमा फ्राय ओमफ्राय बानलु बाथोन ओमफ्राय गैला। सोमखोर ब्रह्म गथ'फ्रालाय साबेसे मोनखो? गथ'फ्रा सासे दङ। टिटु ब्लक बसुमतारी खामानिथ' गैया आब'। दे होमबालाय नोङो ओंखारनो गोसोबा ओंखारलांनो हागोन जेबो नङा ओमफ्राय थेंकिउ हो। थाखाय दसेबाबो नों नुजाफैदोंना बेनि थाखाय गोजोननाय थाबाय। खोमथा मुसाहारि आंनो नांगौ दै फ्रेन्डसफोर। खोमथानो नांगौ नै खोमथानो नांगौ जादों। सापर्ट होलायलायदो गावजों गाव सापर्ट खालामलायदो। खोमथानोबो नाफाथिया नोंसोरनि मा जायो? आङो नाफाथि बिमानि बिनानाव जायो। नाफाथि बिमानि बिनानाव जायो आङो मिथिबाय। सोमखोर ब्रह्म माथो सिन्दुर लानायखौनो नुवा? सिन्दुर लायो ओमफ्राय दिनै हास्लाबबोआखै आं हाखु दाखु फैनानै बावबोदों। आंनि भिडिअखौ नायाखैना नों बैसागु डान्सखौ? खोमथा दे दा नायगोन आं खोमथा नोंनिखौ नायगोन दे ना आंनियाव कमेन्ट हरना दोनलाय आङो जाहाथे बावनो हायि। ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आं दा नायफिनगोन आरो उल्था। मालाबा समाव बावलायलाङोना। एसे आइ मिस इउ आगै सना दे थेंकिउ आंबो मालाबा गोसोखाङो नोंखौ। मालाबा थांगोन आब' नोंसिनाव। बड' सिख्लासो सानदोंमोन आं आब'खौ। बुरि नुखायो माथो बबाव सिख्ला सानलाबायनो।
नायनायावनो बुरि नुखायो आरो ब्लगाव नाया नोङो आं ब्लगावनो गथ' गथाय देखायखायो माथो हे किउट नुदों आब' थेंक इउ किउट नङाहाय बोरैबा हाराव राव आरो दाथ' आङो जेबो देलायबोनो मोनाखै फुङावनो फैनाय मेंख्लं मेंसिसो थेंक इउ हायेन गोजोननाय थाबाय स्वराम ब्लग बिउटिफुल आब' थेंक इउ मिनिनो ओंखारदां दे आरो सोर सोर दंबावो कमेन्टफोर हरदो बिउटिफुल होननायखाय मिनिनो ओंखारदोंहां मा दे मा गावस्रा नायनानैल' थायो 11 जन गोजों दङ कमेन्टफोर हरबानो जायो मा ए बैयाव थांसां आलासि जानो लिंहरदो मालाबा नोंबा बबेनि र' एसे माहाजोन जाग्रोनो हो लेंहरगोन उनाव दायो दुखियासोहाय न'फोरखौनो बायला जिला न'फोरखौनो मुगैलाबायगोनसो जानो लेंहरबा एसे मोजां जाग्रोथोंना न'फोरा ना मा बुङो जयबिर बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' ओंखाम जाथ'वाखै आङो ओंख्रिया मा जागोनथाय ओमफ्राय दा थांबासो मिथिसिगोन आं न'आव रैसुमै ब्रह्म हाय हेल' रैसुमै मा खबर उदालगुरि अरां ने हेभेन उदालगुरि अरां होनबालाय बारा गोजान नङा रौता बारबानो मोनो सोमखोर ब्रह्म आं नोंनि भिडिअ'खौ गुबुन रायजोआव थानासो नायदों बहानि सोमखोर ब्रह्म लोगो नोङो खिन्थाहरबा मोजां जागौमोन एसे जोबोर मोजां मोनगौमोन फै जिरायहैनां र' आं एसे बिजि हो ओमफ्राय एसे मोजां जायगा नागिरनानै जिरायगोरनि र' ओमफ्राय कमेन्ट हरसै आं मोदानला मोदानलिथारहाय माबा खोमसि खोमलावसो नुलाजोब्बायदां रैसुमै ब्रह्म आब'आ उदालगुरि मा गामिनि गामिया उदालगुरि खाजियामाथि होनो डिस्ट्रिक्ट उदालगुरि ओमफ्राय पोस्ट खाजियामाथि गामि बालाफारा होनो जोंनिखौहाय आब' बाबुआलाय बाबुआ क्लास सोलिगासिनो स्कुलावनो दङ आं जेराव मावो बेयावनो आंनि फिसाज्लायाबो दं आरोना बर' बयस सोमखोर ब्रह्म नेपालाव थायालै आं नेपालाव थायालै ना थायो थेंक इउ सोमखोर हो आंनि ब्लगखौ नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय जोबोर मोजां मोनदों आङो नोंसोरजों रायज्लायनो मोननानै दिनै बिनिख्रुइ खुसि आरो मा दंबावो नोंसोरजों रायज्लायनो मोननानै मोजां मोनदों आरो आङो रायज्लायनो मोननानै नोंसोरजों बिदिनो कमेन्टफोर हरबा मोजां मोनलायलायो गोसोआ दे लोगोफोर खिन्थाहरलायलायदो मा ओंख्रि जाखो मा खालामदों आरो बोरै दङ एसे खिन्थाहरलायलायबा जोबोर मोजां मोनगौमोन आंबो नोंसिनि खबर सबरफोरखौबो मोनथिनो लुबैयोना बर' बयस मा जाखोलै आब' दे आब' बाबुआलाय आं बेखौ नायखांखाबायदां प्रबित कुमार नार्जारि मा ओंख्रिया दालिसो जागोन जोंना दालि दिनै बिस्थिबार ना ओमफ्राय
बिस्थिबाराव जोंहा जेबो बेदर सेदर जाया ओमफ्राय मिरामिस जायो आरोना लोखि आइ बिमा लोखिखौ फालियो ओंखायनो दे आब' आं एक्साइटेड लानोसै दे जागोन दे हेभेन नोङो बहानि होनदोंमोनलाय औ अरांनि होनदोंमोन नामा नों दहाय ओमफ्राय बर' बयसआलाय अबेनि प्रबित कुमार अ थेंक इउ प्रबित जायगाखौनो मोजां मोनासैहां थानो नैबेयावसो थानोसै आरामनो बड'लेण्ड सोमखोर ब्रह्म बड'लेण्ड हालामाव बोरै दं दाथ' थिगानो सलिदों लोगो थिगानो दंथ'यो दायो जेबोथ' दावराव दावसि गैथ'वा प्रबित कुमार वेलकाम औ दे दे हरबावदोलाय रायज्लायबावनोसैलाय दसे बारा गोबाव रायलाया आंबो आरो नोंसोर कमेन्ट हरथ्राबा एसे लासिं सिं जायोना आंहा सिरि हारसिं सोरजों रायलायनो जायो नङा होमबा लाइभ फैबा कमेन्टफोर हरनांगौ गोसोफ्राबो मोजां मोनो रायज्लायनो मोनबा एक्सिट लानोसै आं खामानि दं दे जेबो नङा दे थांनो हागोन हेभेन थेंक इउ हो दसेबाबो नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खामानिफ्रानो बयनावबो खामानि थायोहाय खामानिनि थाखायनो माबे स्वराम ब्लग आब'आ मा जायगानि आङो उदालगुरिनि आगै उदालगुरिनिसो आङो हारावराव मोखां लाना फैलायबाय नोंसिनि खाथियाव रायज्लायनो होननानै सुवाराम नोंहालाय बहानि खिन्थाहरदो लाइक खालामना हो सनाफोर लाइक खालामना होदो फैनायनि थाखाय बाक्सा किं गेमिं हाय आब' हेल' आगै मा खबर हायेन बसुमतारी मालाबा फैबावलाय आं सम सम फैनो नाजागोन दे जेब्ला आङो मा होनोमोनलाय बारा ब्लग लाबोनो सोलाबथाराबा लाइभ फैनाय जायो आरोना ओंखायनो आङो माने मैयाबो भिडिअ सोनो हायासै ओमफ्राय आरो दिनैबो भिडिअ ब्लग बानायनाय जायासै नालाय ओंखायनो आं लाइभखौनो फैस्रानोसै होननानै दसे फैनाय जादों आरोना सोमखोर ब्रह्म बड'लेण्डआव बांग्रिं मावथाराखै नामा बांग्रिंआथ' गैथ'वा ओमफ्राय बै खनसे बोसोरसे जाबाय 1.5 बोसोरसो जासिगोन बिराद गाज्रि बांग्रि मावखादोंमोन नों दंना गैयामोन बड'लेण्डआव आयौ बिनिख्रुइ देरसिन बांग्रिं नुफेराखैहां हा गावलायलायनाय बै खनसे गोसा मावलायलायनाया बिनिफ्रायनो गैथ'थारा दायो बड'लेण्डआव बांग्रिङा मा ओंख्रि जाखो आं ओंखाम जाथ'वाखै बाक्सा सोमखोर बसुमतारी लाभ रिएक्सन हरदों बेनि थाखाय थेंक इउ बाक्सा किं नों मा ओंख्रि संनो रोंगौ आं गासिबो ओंख्रिखौनो संनो रोंजोबो मिथिबाय जेबो रोङै गैया आङो ओंख्रिफोरखौलाय गासिबो रोंजोबो रोंनायालाय रोंद्रायि नङा बड' फार्स्ट भिउ नोंथां थेंक इउ बड' थेंक इउ बड' टिभि थेंक इउ आरो साबसक्राइब गैयाबा साबसक्राइब थुनानै होबानो जाबाय बड' हायेन बाय दे बाय दे आरोबाव माब्लाबा फैबाव दे हायेन गोजोननाय थागोन आरो दाबो गोजोननाय थाबाय आं बगामाथिनि आब' थांगोन दै बगामाथियाव थांगासिनो र' बारा बावला बगामाथि थांनो नागिरबाय थाखादो आङो
खिन्था नों बगामाथि मा गामिनि? बाक्सा किं थगायबाय खोमा आब'आ। आं रोंजोबखायोथ' गासिबो ओंख्रिखौनो संनो रोंजोबो आं रोंखायो। बाक्सा लाबोनोसै आदानो बाजै होद आगै आं हाबा जानायसो आरो फिसालायाबो 8 इयार्स जाबाय मिथिबायना क्लास 4 मोनलायलायबाय आंना फिसालाया मिथिबाय नालाय नोङो ब्लगाव होमबानो मिथिगोन। हायेन बसुमतारी अके अके दे राजा बसुमतारी बाय बाय सिस्टार बाय बाय ब्र' बाय बाय थेंक इउ थेवबाबो फैदोंना नोङो दसेबाबो गोजोननाय थाबाय हाजासे गोसो गोरबोजों जि मोजां मोनो आङो नोंसोरजों बिदि रायलायनो मोनबाथाय। होमबा नों हाबा जाबाय नामा? हाबा जानायसोथ' आंनि हाबाया 2012आवनो जादों बुरि जाबाय नुवाखै नोङो मोखांफ्रानो थनजोबबाय। आं नोंनि महरखौ जोबोद मोजां नुयोलै ओमफ्राय ब्लगखौनो नायफेराखैदां गावहा ओमफ्राय दिनैसो लाइभआव नुफैफेरदोंदां ओमफ्राय महरानो आंना हाराव-रावसोहाय मा इदि मोजां नङा ब्लगाव नायब्रा आरो साबसक्राइब खालामनानै होदो। दा आबैसो बुरिसो आङो बुरि नुखाबाय माथो मोखांफ्रानो नै बोरैबा जाजोब्बाय थनला जोब्बाय मा होनो फिसा फिसानो। दिनैसो फार्स्ट थेंक इउ बाक्सा थेंक इउ दिनैसो फार्स्ट ने दे बिदिनो फैबाय थादो दे एबारनिफ्राय आंजों कानेक्टेड थादो आंजों फैबाय थादो एबारनिफ्राय मा होनो लाइभ फैबाबो फै ओमफ्राय ब्लग बानायनानै भिडिअ हगारोना आङो बेयावबो फै कमेन्टफोर हर लाइकफोर हर कमेन्ट हराबा आरो है भिडिअफोर नायबाबो जायो। भिडिअ नायबानो गोजोननाय थायो आं। दालाय आगै मोना मा मा खालामदों? मा मा ओंख्रि जाखो मा मा बेदर जाखो? खिन्थाहरलायलायदो। हामफे बादि नुयो बेखौ सोर हामफे? नों हामफेयाबा सोर? आंथ' सिनायाना नोंसिनि हाम्फे होननायखौ गरमसो मोनबायहां। हामफेयाबा सोर? नोंसोर गामिनि नामा बे हाम्फे होननाया? नेपालाव फैफेरबाय नामा नों? आं नेपालाव थांफेरनाय जायाखै ओमफ्राय रावबो लांग्राबो गैया आरो आंहा बिराद फैसानि प्रब्लेम जायोना बेफोराव थांबाबो फैसाफोरखौबो बुरजा बुरजा नांगौ नालाय ओमफ्राय थांनो सानबाबो जाया साननायफ्राबो जाफुंजाया गैजायिखायनो नङा होमबा? आब' नोंनि खावलायखौ जि साइज नुबाय आं साइस नङाहाय मा थनफ्लेजोबोहाय फिसा फिसा मिनिबाथाय खाब्रै खुब्रै जाजोबो जि गाज्रिखा गाज्रिथारजि खावलायखौनो मोजां नुलाबायो बेना नोंना मेगना बेलेगसो होनबालाय मोजां काहा से हो मैं अनिल लकान्दे कहाँ से हो मैं आसाम हूँ आसाम से हूँ इटिनारिरी ब्लग्स बाजै मा खबर? थिगानो खबराथ' बरिया नोंसिनि अननायाव दिनै आंनि चेनेला मा होनगोन माबा जाबाय आंनि चेनेला 3K थांसै माबाया साबसक्राइबारा ओमफ्राय मनिटाइस जानानै फैबाय दिनै मैया ओमफ्राय जोबोर गोजोननाय मोनबाय आङो इटिनारियाथ' आंनियाव बिराद हरबाय थाखायो
बिराद मोजां मोनो आं लिया दैमारि हाय फ्रेन्ड गुड आफ्टारनुन लिया दा बड' हाय कापोलनि हामफे दा बड' कापोलनि हामफे बायदिसो नुबाय आंखौ मालाय बेहा मोजांथार हामफेया साबसिनहाय मा आंनिफ्राय आंखौ बेजों रुजुनाङा बेहा साबसिन ब्लग गैयालै दिनै टाइम पास दं ब्लगफोर बानायलाबायदो माबाफोर जालाबायनाय मेथाइफोर जालाबायनाय मेगिफोर जालाबायनाय होलाबाय शादी हुई है क्या हाँ मैं शादी हुई शादी शुदा हूँ मैं मिनिबा खावलायखौ खबले थांनायखौ हिट नुयो आबै फारसेथिंल' माबा गोथौ थाङो खामानि गैया हैद बुरिबायहाय मा एसे थनख्रेबजोब्बाय मोखांफ्रा जाला आंहा नैहाय फन फैनाय माबा जारला जादों दिस्टार्ब जादों फन फैना होनानै थाद'नाय जाबाय एसिउ बर' हेल' आब' आंहा दासो बहा दं दालाय आंहा नै माबा सिक्ल'स दङ ओमफ्राय नोंहा दासो दे जेबो नङा फैनायनि थाखाय बेनो गोजोननाय थाबाय गोसो गोरबोजों इटेनेरि बाजै फैसा मोनजेनाखै नामा गैयाहाय आगै आंहा मैयासो मनिटाइस माबा साक्सेसफुल जादों ओमफ्राय भिडिअ सोबाय थाबासो आं आसा खालामाहाय फैसा मोनफेरानदां फैसा मोनगोनखौ आं आसा खालामथारा आरो जोंफोरना भिउसआनो जाया बहा फैसा फैनोब्रा भिउसआनो लासिं सिंसो भिउसआनो जाया माथो हेलौ मा खबर बाजै दं थिगानो बरिया बड' सिनेमेटिक शर्ट्स हाय हेलौ बड' सिनेमेटिक मा खबर मा खालामदों खिन्थाहरदो थाब नै आंहा दोननोसैसो सोलाबथ'नाय नंला नाफाथिजों बाजाराव बेरायफा बाजै रज मालाबा बेरायफागोन आङो नाफाथिजों नों मा उदालगुरिनि नामा नाजाबाय था भिडिअ हगारनो आंनि ब्लगा माबायदि जायोथाय आंबो मिथिया ओमफ्राय आं बिराद जाया बायदि मोनो आरोहाय जि गाज्रि जायो मालायफोरनि बायदि आंना इदिटफोराबो मोजां जाया नायोना नाया नोङो सोमखोर नों आंनि ब्लगखौ दे अननानै बयबो खिन्थाहरलाय आंनि भिडिअ'आ माबायदि जायो एसे मिन्थिनो लुबैयोना गावखौथ' आं बिराद मोजांखौनो मोना मोजां जायाखै बायदि मोनो आरो आसोल ब्रह्म मालाबा क'क्राझारनि बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैफेराखै नामा आब' ब्लग खालामनो थांफेराखै आङो नुहैफेराखै आलासि जानो लेंहरना आंखौ आं दानो ब्लग बानायनो थांगोन खोनायोल' थांफेरनाय जायाखै एनिथिं एमजेनि कम्पानियाव थायो बा मालायसो एनिथिं एमजेआथ' कम्पानि दङ अबेयाव उदालगुरियाव थायो दा नों आंजों नेपालिफोराव फोरबो नायदों नोंनि लाइभखौ ए दे थिगानो दे ओमफ्राय साबसक्राइब खालामहोलाय सोमखोर अननानै बिसोरखौ जायफोरा साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामहोलाय प्लिज रिकुवेस्ट खालामबाय आङो खेबसे जि मोजां मोनदों आं नोंसोरजों रायज्लायनो मोननानै बिदिनो थाब कमेन्ट हरनांगौ बाल मोजां मोनो नेपालाव मा खालामो लोगो नोङो सोमखोर ओमफ्राय नोंनि बड'लेण्डनि मेन जायगाया मा जायगा खिन्थाबा मोजां मोनगौमोन आङो
दे खिन्थाहरफिनलाय एसे एन्सारफोरखौ आं सोंनायखौ खालामना होगोन दे खालामना हो बावनाङा दै बावथारनाङा आं सासे बारायना थाबाबो जि मोजां मोनो सासे सानै बारायनायखौनो आं बिराद मोजां मोनो आरो मिथिबायना मुलि फै बाजै जोंनि कम्पानियाव अदालबाइट्सनि सेरनि बिल्डिंआनो मा मुलि मोनगोन ओमफ्राय जेबो जाया गारा आंबो थांगोन दे थांगोन ओमफ्राय आं नोंखौबो सिनायखिलालायगोन दे जेबो नङा सिनाखि लालाय लायनोसै ओमफ्राय मुलि लायनोसै मुलि लायाबाबो मालाबा सिनाखि लाजागोन आं अदालबाइट्सआवनो थांबाय थायो मेथाइ लायनो बै मा होनोमोनलाय केकफोर माबाफोर माबा मेथायाहाय माबा गोसोखांबो हायासै आं पेटिसफोरा बेखौ लायबाय थायो आं बे अदालबारिआव खिन्थु नोंखौ लोगो मोनफेराखै आरो नुबा रायज्लायबानो जाबाय दै इटिनारि आं उदालगुरिनिनो सोमखोर ब्रह्म हा उदालगुरि मा जायगानिब्रा खिन्थाहरदो आंबोथ' उदालगुरिनि दा बिबि हाय हेल' खामानि जोब्बाय नामा बिबि ब्लगआ दा खामानि जोबफिनना फैबाय नामा ना उन्दुहैदोंमोन दसे अके एटिनारि ब्लग्स जागोन दे आंनिखौबो नायना सिनायना लादो दे ना साबसक्राइब खालाम मा होनो कमेन्टफोर खालामना हर आं बावो ओमफ्राय दा नायगोन आङो भिडिअखौ खिन्थु आं नोंनिखौ नुबाय थाखायो नोंनिया आंनियाव साबसक्राइब दंखायो वाव वाव बाजै बिउटि थेंक इउ देरहाफुंबाय थेंक इउ देरहाफुंबाय इउटुबार मालाय देरहाफुंबायाबो मालाय बेना साबसक्राइबारा 1K जाथारसै देरहानाबो नैबे देरहाफुंबायनिखौबो थांनानै नायनानै होबानो जाबाय आंनि बिबोनां आरो बियो रमत नार्जारि हेलौ हाय रमत मा खबर लाइक खालामना हो आरो साबसक्राइब खालामनानै हो बड' सिनेमेटिक सर्ट टनसिलनि दंना गैया एथिनारि मुलिया टनसिलनि दंना गैयानो गारमा थाबथा थाबथा मोननाय गारमा नांथा नांथा मोननाय इन्टारनेसनेल इउटुब फैलायबाय रानि दे थेंक इउ आरबि थेंक इउ दे बिदिनो फैनांगौ बुरफिं नार्जारि माबोरै दंबा थिगानो मोजां बड' आं बिजनिनिफ्राय बाजै आबै दे बिजनिनिसो होमबा ना रमत नार्जारि फाइन दे मोजां दंबाथ' लायनाय जासिगोन दै इन्टिनियारि राज फुजायाव थांगोन ना राज फुजायाव थांबाथाय लाबोफागोन मिथिबाय हाय आब' सना आंनि जिउ बिखा आंहा बिजनि थायोनासो दंफैयो आं आब' दे नोंनानो मोजां मालाय बेराय थानो मोनो कबिथा जोंफ्रा हाबा जालाबायनानै थाब हाबा जालाबायनानै गैला बुरिबाय बेरायनो गोसो जाबाबो मोनला गथ' गथाय खांनानै सिख्ला बैसोआनो मोजांहाय सेंग्रा सिख्ला बैसोआनो मोजां बेनो बेस्ट दोनथ'नोसै दै होनबा ने गड ब्लेस इउ दे सोमखोर ब्रह्म थेंक इउ दसेबाबो फैनायनि थाखाय आरोबाव फैबाय थाबानो जाबाय उदालगुरिया बबेखै आब' उदालगुरि माबा गराइमाथिं फैनांगौ गराइमाथिं फैनानै सिंगामि बारनानै खाजियामाथि आय' टाइम जाबाय स्कुल गनायनि लोगोफोर आं दोनथ'नोसै नामा आंबो एसे है टाइमा थोआसैहाय रायज्लायबावनो आसा थाबाय नै स्कुल गनायनि टाइम जाबाय दायो एमडि कभार ब्लग हेलौ आब' निउ साबसक्राइबार आब' आंनिखौबो सापर्ट खालामदो थेंक इउ एमडि थेंक इउ आंनियाव कमेन्ट हरनानै दोन आंबो दा नोंखौ नायगोन आरो साबसक्राइब खालामनानै होगोन मा ओंख्रि जाखो आंनि ओंख्रिया माबा ओंखाम जाथ'वाखै आगै आङो स्कुलावसो दंना दायो ओंखाम जाथ'वाखै 5 मिनिट दंबावो ने मेडाम 4 मिनिट नोंलायबाय थाबायनानै ससे कबिता मा ओंख्रि जाखो
कबिता खिन्थाहरदो आलासि जानानै मा ओंख्रि जाहैखो एमडि गबाय टाइम जाबाय गवाखैथ' स्कुल गवाखै 4 मिनिट दंबावो बिदिब्ला दोनथ'नोसै ने लोगोफोर बाय बाय आगैमोन गोजोननाय थाबाय आं दोनथ'नोसै दिनैनि लाइभआव आरो आङो नेक्स्टआव फैबावबा बिदिनो जमा जमा फैनानै जाय सोलाबो फैबाय थाबानो जाबाय ओमफ्राय गोजोननाय थाबाय बाय बाय बड' सिनेमेटिक शट्स आंखौ लांफैबा मोजां जागौमोन 2टायाव दा 2टायाव लांफैदो दे 2टायाव देलाय रिप्लाय हरलाय